दिनैसो नुलायबाय सायख्लंखौ बेसेबा गोबाव जानाय बायदि मोनबायमोन। दाख्लै खनसे बाजैनि हाबायावल'सो। गासिबो खबरा मोजां ना सायख्लं? औ दङ बिदिनो मोजाङैनो। ओमफ्राय नोंनालाय? बा बिबाजै गोदान मोननायनिफ्राय माथो खबरानो गैथारला, फनबो हरथाराखै नों। आङो नोंखौ बा हमगोन ना हमा साननानै हरथ'वाखैमोन र'। एस नंगौ नामा? औ, ओमफ्रायो नोंनाथ' आरो बांसिन वेटिंसो थायोना मालाय। वेटिंआथ' थायो थानाया, थेवबो हरनांगौब्रा सम सम, आंबोथ' सम मोनबा हरोना। जागोन दे, माब्लाबा हरगोन आं। बाखि ओमफ्राय बैसागुनि खबरफोरा माबोरै, प्लेनिंआ? जेबो बिदि गैथ'आ प्लेनिंआ र'। उरायनाया लिंदोंमोन हाजो गाखोनोबो। नोंजोंसो जुदि आखाइ हमनानै आं गाखोनो मोनोमोन दा सायख्लं। अबावलाय आरो मालायबा। जोंहा जायख्लंजों आंजों आखाइ हमै हमै गाखोबावगोन एबाराव। बेखायनो बुंदोंमोन आं सनालिखौबो। नंगौथ' आरोलै मालाय। आरो आं हानायबाय था। मिथिया दे आंनि किस्मतआव मानो बिब्दि, आंबा मानो मोना रावखौबो देनाय। जायखौ हास्थायदों बेहाबो मालाय गुबुनखौसो फसायो। महरखौबा मानो बिदि सोरजिना हरा इसोरा, आरो बिदि गाज्रि महर सोरजिबाय। अब्लाबोथ' सोरबा आं फसायनायखौ मोनहोबालाय मा जायोमोन देनाय, जेरै जायख्लं। आलि, नोंनोबो सासे लोगो लाफानोसै नामाथाय? ज' आखाइ हमलायना बेरायनोसैब्रा, हाजो गाखोनोसै। जायोथ' आरोलै सनालि, नोंबोथ' बोरै हारसिं जागोन ना नङाबा। नाङालै माबा सायख्लं, आङो नोंसोरखौनो नायनोसै आरोलै, हारसिंथ' नङाना, नोंसोरथ' दङ आंजों। दे आरो होमबालाय ना, खबर लालायसै उनाव बिदिबा, दाथ' आंहा थांसैलै। जागोन दे सायख्लं। दे होमबाना सना, दायो फन हरनोसै आङो। औ दे सायख्लं। मालाय अनलायनायखौल' नायबाय था, खाफालफ्राव गैजाया। बिदिनोसै आरो दे सनालि, खायसेनि खाफाला। आयु, हामा बायदि सेंग्राखौ लोगो हमफैबाय थाइसे बेलाय बेयावलाय। नै मालाय सेंग्राजोंलाय माथो सिथाब नानि। बेफोरबायदिखायनोथ' बायदिसिना बुंजायोहाय, गामियाव सावरायजायो। बारा बिदि दिन्थिनाङा ना आखलखौ, गाज्रि नुयो। गामिफोराव बिदिबाथ' बोरैबि जाखायो। मा आखल गाज्रि दिन्थिदोंसै आंलाय बेयावलाय, आरो नोंहा मा आखल गाज्रि नुलायखो मादै? जाबायलै उरायना, बिसोर बिदिनोखा। र' इथानि जबाबखौ आं अन्थाइजोंसो होखायो। बुंबा आरो गाज्रि मोनो, जोंफ्रा गिदिरा नुबा बिदि बोरैबा नुयो आरोहाय। दानो गथ'फ्रा बिदिबालाय। देनां माबा हाबा जाबा मोनसे खोथामोन, दा सेंग्रा सिख्लायावबाबोथ' बिदि खुला लोगो हमलायनाङा ना। बे गामिनि गथ'फ्रा नोंखौ नुबा आब' होनग्राफ्रा मा सोलोंगोन नोंसोरखौ नुबाहाय, जोंनि फिसौफ्रा। मा सोलोंसै, मा गाज्रि नुलायखोसै, आंहा लोगोजों रायलायदों नोंस्रा बेखौ मेगन सालायबाय, गाज्रि नुलायबाय। नै बुंबा एकदम गाज्रि सानो, बिमा बिफायाथ' गैखाया गियान होनो थाखाय। जोंफोर गेदेरफोरनि खोथाखौ लानांगौहाय आदै। मोजां मोननाय दं, बायदि दं होननानै मालाय बेफोरबायदि लोगो हमलायबाय थानाङाना। गाबागाव लामा गाबागावजों थां मादै। बे आंनि मामलायाव नोंसोर हाबदेरनो नाङा। आरो गुदि मिन्थिया बिजौ मिन्थिया बुंलाबायबानो जागोन ना, नोंसिनोलाय एसे फिसाल' नांगौ बुंनो थाखाय। नोंनाबालाय बिदिनोसै, नोंसिनि न'खराव नोंनो गाज्रि आखल नाम लाखिसिगोनहाय, बिब'आलाय माथो बिदि नंथारा। जाबाय दे, जाबाय मादै बुंबाय थानाङा आंखौ। आरो बे आं नोंनि जादों ना लोंदों आंनि खोथा बुंनो, नों जाहोफैदों आंखौ। आयु नुदों, बुंजाखाया मोजां बुंबा गाज्रि सानो। थोद नुदोंना माबायदि बिसोरो, मेगन सानायानो जुदा। औ, फाल्थु खालामनो थाखाय जायगा मोनालै बिसोरो, जोंखौसो गाज्रि नुयो, ओमफ्राय जोंथ' रायलायदोंल'सो ना उरायना। इसान, नों साहा लोंनो, नै आं फुदुंनोसै साहाखौ। नोंलाय मानो फुदुंनो दे, नांगौबा आंनो फुदुंगोन, आइयानो फुदुंखायो, नों जेबो खालामनाङा दे जिलि, मोजां रेस्टल' ला। आयु, गावस्रा खामानिखौनो मावनो होलाहाय आंखौ, आइयाबो बेनो नोंबो बेनो। खामानिखौलाय एसेबांबो मावनो हाना जिलि, बेसेबांबा गोबावनि उनाव बे खुसिखौ मोनदों, आरो आङो खोमानो साना। आंबो बुजिगौ इसान, थेवबो आं बिदि जिरायबाय थायोबा बोरै जानो दे, आराम रानि बायदिनो। दाथ' रानि बायदि जिरायबाबो जेबो नङा, नोंलाय आंनि रानिखा दा, आरो जोंना फैगासिनोखा। औ बेबो नंगौ, अब्लाबो। जिलि, नोङो मा जानो लुगैदों, मा नांगौ आंखौल' खोन्था, आं सब समय नोंनि खाथियावनो दंबाय थाखायोना। जागोन दे, आं मथ्थ'सो बांसिन जाबावसिगोन दे। जाबाबो जेबो नङा, जोंनि बेबे एकदम हेल्दि फैनांगौलै। औ इसान। आइलै, नों अमा सावनो होननाया? आयै। मा आबा? नों दहाय अमा सावनो होनदोंमोन माथो आंनो। दैदेन, नोंनि आइया अमाखौ सावथ'ला दे, नोङो दायो आबै सावबा जादो, आइया दा खालामथ'ला दे। नाथाय मानो? आं दानो आइनि सावनायखौसो जागोन, आबैया बारा मोजां रोङा। आं बुंबायना दैदेन, नोंनि आइया दा सावथ'आ, नोंनि आइखौ बारा खामानि थिनबाय थानो नाङा दे नोङो।
आरो मा मोनजा बेबायदि आबैयानो बानायना होखायो आइया दिनै खेबसेखिनिया बानायाबालाय माथो जानो आबा दैदेन दायो आबै बानायबा जामारदो दे नङाबा ओहो नोंनो सावै आयै आंनो दानो नांगौ आंनो अमा बेदरखौ जेनेबा दैदेन बिनायखौनो खालामा नङाबा मालाबाथ' आं बुंबानो खालामोमोन मा एसे उफ्रालै दैदेन बेबायदि दा खालाम दे नोंनि आइखौ हायानो नै माबा इसान आंनो सावना हैनोसै दां दरब्रै दरबासो माथो जानो ओं बिदि होनना नों बेखौ जेखौ थिनो बेखौनो खालामलायदो नोंहा आरो माबा उन खारफालायदो खामानि मावसोलायदो आंहा दे दैदेन बेदरखौनो मोनजाखागोन बिबैयानो दायो संखागोन माखौलायथ' बिदि उख्रा खालामबाय थादो आंनि गोसोलै आफा बियो आं जानो लुगैदों नालाय आंथ' आइनो खोन्थाखादोंमोन दहायनो थां दैदेन अख्रा खालामबाय थानाङा बेयाव आरो आं मेथाइ जानो फैसा हरगोन नांगौबा दे आइखौ खामानि थिनबाय थानाङा आबा दैदेन दे आबैखौ दा बुंगोन आं नङाबा दे नों आंखौ अनला नङा आयै आयौ सोर बुंदों आबा नोंखौसो आं अनला आं मिथिखागौ आबैयानो खोन्थादोंमोन आगै गोदान फैसिगोन ना दा ओमफ्राय आंनि लोगोफ्रा बुंदों बे आगैखौसो नों बांसिन अनसिगोननो नङा आबा बेफोर गासैबो नंखायसो आं नोंखौसो बांसिन अनखायो आगैयालाय मा फैखागोन ना फैबाबो आगै फैबाबो आं नोंखौ बांसिन अनबाय थाखागोन होमबा आंनि लोगोफ्रा मानो बिदि बुंदों बिसोरो बारा जेबो मिथियाना आबा ओमफ्राय नों आगै फैबा नोंहा लोगोसो मोनगोन आगैजोंबो गेलेनो मोनगोन ना बिनानाव नङाबा फंबाय मोजांसो दा होमबा नों आं थिननायखौबो मानो मावगुलायाखै आफायाबो मानो बादा होदों एसे खामानि मावनायखौ बिसोर बादा होदों थेवबो जेबो नङा आं दायो आबैखौ बुंना होगोन जेबो नङा दा मोनजागोन नों आबा दे ओमफ्राय आबा सुना बिदि मालाबाबो दा सान नोंनि आइया जे नोंखौ अना होननानै दे औ आयै बे दैदेननि गोसोआव मानो बेफोरबायदि सोंथि फैदों आयौ नङा आबा सुना नोंखौथ' आं जोबोद अनखायो अनबायानो थाखागोन बिमा जानायनि खुसिखौ नोंसो आंनो गिबि खेब होग्रोदों आंनि अननाया नोंनि थाखाय मालाबाबो खम जाया सुना औ नंगौ आं आंनि बेबि गोदानखौबो नेना दंबाय दङ माला फैगोन नाथाय आं दैदेनखौबो समान समान अनगोन माथो लक्ष्मणाबो आयै लोखिखौबो दाना एक्टर बायदि नुखासै दा नोंसालाखौ ना मा होनो आयै ओरैनोबाबोथ' आंबो हेन्डसोम ना हेन्डसोमालाय हेन्डसोममोन आरोहाय आफा जेबो सन्देहथ' गैयामोन नाथाय आइया माथो नाथायबाव आयै ओमफ्राय नाथायानोथ' बेनोहाय आफा ओमफ्राय माथो रावजोंबो फसायजायासै नोंलै रावजोंबो फसायजाथारै नङालै आयै लक्ष्मणखौखि फसाया जायो नोंबो जेना नोजोरफोरानोबा सोरनावबासो थाङो नोंनिया बिदि नङालै आयै बिदि नङा नोंबो जेना ओमफ्राय 1000 लादो आफा आंहा दाउ मानै लांनायनिया मोनबाय थोद आयै बेफोरखौनो आंनो होबावनालै बेफोर नोंनिसोब्रा नों लाना नाङा अबाव बिमा फिसा सानैल'आवनो आं मोनबा हा नोंनोबो होगोन नों मोनबा आंबोथ' लाखायो माब्लाबा माथो अब्लाबो नोंहा बेफोरखौ खरसा खालामना लाखिदोब्रा आयै आंनाथ' थालाबायोलै माब्लाबा आंहाबो बाहाया नङा बाहायखानांगौआनो जाखायो माबा माबि नांगौआवनो दे लाखिनानै दोन मालाबाफोर आरो नांगौबा आरो बिलायगोन आंहा नोंबो ना बिमा आंनि सना गावनि मोनबाथाय आंनोबो होखाथारो आरो बियो ओमफ्राय नानिनोलाय नानिनोबो 100 होदोब्रा आयै होआहाय गथ' मानसिनोलाय अबाव दानो मेथाइ जादला बायजोबगोनसो गथ'आ बियो एसे एनै होनाया जेबो नङालै आयै जेबो नङा दे आंनिफ्राय होनोसै आङो अबावबा मायबा बिदि फैसा होदाव गथ' मानसिनो उनाव आरो खावलाबायग्रा जाबासो खावालै आयै खावा मा खावलाबायनोब्रा जोंनि न'नि बायदि मानसि जाबायना बियो दायो आरोलाय बिदानि बिमायंनि फैसाखौ खावगोनखाय बे मालाय मानसिखौ फोथायनाय मोनाहां आबा मालादि दोनहैफिनबावगोन नोंबो गथ' मानसिखौ आं हालासोहाय दोनहैनायनि खोथा दा बुंलै आयै मालाबा फेमिलिखौ मोनथिबा दोनहैगोन ना गथ'आ गावबो गोसोआव गैया बुंनोबो दानो रोङा थाथ'थोंसै ना माथो जानो आयै ओमफ्राय बैसागुआथ' सफैथारनोसै आयै माइब्रानि रोसिया जाबायना नोंना मा लांखायावनो सोना दोनलायलांबाय गोदै जाबावसिगोनसो बियो दे आयै आंनि लोगोफोरबो फैगोन ना न'नि आलासिफोरबो फैनो हानाय औ रायलायदों बेखौ मावनि मा साननांलाबायखो बुरिया दा लामायाव थांनायाव खुन्थेंला बायोबा हामगौहां फुदसे गोसो सिंजों रायखाबाय आं बेखौ सावसो होबाय आं आयु नोंनाबो सावसो होबावबायहाय होनांगौलै आंना खाथेर साथेर गैया जेबो नै आं मा बुंनो सानामोन बेखौसो बावबाय र' बे बुरिनि चक्करावनो मिथिबायना सनालि दख'ना गोदान लायसिगोन आंहा लायनोथ' लायनो आंनि बयफ्रेन्डफ्राबो हरनो नागिरदों फैसाखौ माखासे हरनायखौ आं बायगोन ओमफ्राय माखासे बाया र' दोनगोनसो मोजां दे नों बुङोबा सासे रायलायना होथिब्रा आङो एसे टिम जानायनि माबा बावखुंग्रि गाखोनायसिमहालागै बरियानो मेरला दंथ' आंनाव फ्रेन्डसा नाङालै बोरायना आं बिदियाव गोसो गैथ'थारा
예, 쌈비야 그스트 가랑굴려 쌈비 파문강 능크 너가 띠는 하비야래 능 도사증바부 탕커근너 그스트 나이지 너가바부 구분증바부 비간칠과 포사이드브라 말라트 그스트 먹으는 난 좋아대우래나 능 선는 그스트 라이반 자베 앙하 말라이 구나야니니 틱동리 쌈비레이가 하마바 부제바부 라야 르그니 그타쿠 디나이스 포스타이바 앙크 붕낭아데 대사겐 말레 닉스니 카팔 카팔 보하밀레네 닉사 말레 모헐동 앙하그야 동아 사실 능수디 먹을 거랑 아이토비지문 타라바나 사실 앙니 르그 동아르나 만에 비어 너 칼라라번 능승이 심밀레근당 섬증그섬 액동그섬 보리아느 밀레근토 낭아데 그 살로서 밀레난고 바이 산수디 르그리 비티사 타난고 바브나 볼펜 자바브 헤이 미설 만에 미지고 능수서 사는 앙몰레 미지고 사날리 무장가지 거기 앙나 갈리자는 거 보이사올라 보이삭 타카그낭 보리아 김말다르 마트 무드마 구둥배 구둥 진짜 짜바는 나오 뭔지라이 호러 기디 내버지 문제빠이 그레베 아르나 아닐렴 잘라이바이 로아유 티클라 물리 그단 라번 나기뜬 만트 비질렴 자그대능 아유 노하이스 직동 탈문 암레 게스부 자든 그만 오는 아예 뭔지라이 자네브 랑르버 스쿠아 그양쿠 대야예 함타라바 다이는 독토럴 안 긋는 그대 함근당 아이 다 티클라 아바 물리 그단 라브바 와예 능름 잡아 마바 문지 잡아 그 자네 시구타랑 캥캥문으로 미마 건지 해쁘자 잔바타르나 마 칼람네 아이 니하야부 만치나 베네베 타바이테야 마블라바 소모 마바 문지 짝하예 농구와 유튜브 능구 능이 자기 엉느 잠은 나 능름 잠은 하마 비지붕날라는 아이 넥사 송살쿠는 느그방 동바우 놈 에알레마 송살쿠와 다쿠는 누카바이 백점치리 타능어 제부 문치 않응어 름 자등아르 벽 청사르 마바마 미크 다붕대 누캉 내만나이 젠제부 작은치 제부자 흐앙 오블라브 기레랑어 살키세야 아이 테카제는 정마장 다바이 다데 밀리나니 말라바바 다우로다사 너마야 름 장에 빠라풀 잡아브 치리 탈레야 이빕지 다붕 치리 타로 능음 감자나야 기낭 감구 치피나 라이니앙으로 도이 채우나든 카등 로스크 울릉 दिनै जा मेंनाय मोनखादोंलै आसरित खामानियाबो एसे बारा जाबायब्रा बिदिनो माब्लाबा एसे लेट जाबोलायलाङोलै खामानि मावबाबो हे बेखौनो मानो दिनै लेट जाबोथारखो नंदोंमोन आङो फनसो हरबावसैमोन नानि सनालियालाय ओमफ्राय बियो गावनि लोगोजों थांदोंदां दहायसो आंजों मैगं दसे खाफाबाय थांबाय मालाय बिदिबाथ' दिनै एकदम सानसेमानियानो नों हारसिं थानाय जाबायना आइयाबोथ' बे खाथियावसो दंहैयोबा औ अब्लाबो थाबाय गावनि न'आवलाय आरो माथो ओमफ्राय जुलि नोङो जोंनाव थानोथ' बोरैबा मोनाखैना बरिंनो मानो बिदि मोननो दे सोमखोर मोनाखैलै औ दाथ' जोंनि न'आनो आंनि न'आनो नोंनिबो न'खासै बेखौनो नोङो दा नायनांसिगोन आरो गासैबो माब्लाबा आं बिदिनो लेटबो जानो हागौ थेवबो नोङो गोसो गाज्रि खालामनाङा आरोना बिदिनो थाबानो जाबाय दसे समखिनियाना आंथ' सम मोनबानो फनबो हरबावखायोना नोंनो जागोन दे सोमखोर नों बिराद सानखायो आंखौ ओमफ्राय मोनसे खोथामोन सोमखोर माबोरै बुंनो सोमखोरनो आइया आं जेबो लाबोयैखौसो बुंबाय थायो सम सम मा जाखोलै मा जाखो जुलि बुंनाय मा जादों बुंनाय नों बुंबासो दा आं मिथिगोन ना आइया माबाफोर बुंदोंमोन माबा सोमखोर आं दि न'निफ्राय जेबो मोनबोआसै जोंनि न'खरनि हालोदखौदि मिथिखायोआनो नोंबो औ ओमफ्राय मा जाखो आइया सोङो सोमखोर ओइ आइनि खोथा आरो नोंबो जुलि आइयालाय बिदिनोसै आंनिया मोननाय मोनि होनो हानाय हायि अनेक खोथा थायोना हरनो हानायबासो हरनो हागोन दा फैसा थाखानि खोथा थायो नोंसिनि न'खरनि हालोदखौबो बे नुबोखानाय दा थेवबो मानोलाय बेखौ रायखांबाय थानो मोनबोबाबो मोनबोआबाबो नोंसो मोनबोगोनथ' आं बेफोरखौ जेबो सानालै जुलि आंनि थाखाय नों बेसेबा अनसुलि बिसिखौ आं मोनबोदों अब्लालाय आंनो आरो माथो नांबावगौ नोंनोथ' आंनि थाखाय देरसिन ना एसे मोजां बिहामजो मोननानैबो आइनोबो मा नांगौ बेबो आरो बेफोर माल माथा माबा माबि मोनबोनाय मोनबोयि बेफोरखौसो सानो आरो बैसागुआ सफैलायबायानो नै माबो गैखाया दंनायमोनबा गाजा गोमजायैनो जोंहा बैसागुआव जयै रंजानो हागौमोन नाथाय आंहा जिउआवनो खाफालानो गैजाया हारसिं जेब्लायबो फिसालाखौ लानानै आङो खुसियैथ' थानो नाजायो थेवबो नोंनि खमिखौनो आङो जेब्लायबो मोनखायो खोनादोंना बिफा नों जेरावखि गैया मानो जोंखौ नायहरनानै
नों माबायदि मोनदों दे गोसोआव? जोंथ' नोंखौ गोसोखांना जोबोद दुखु मोनबाय थायो, मिथिगौना? मानो इसेबां थाब नागारनानै थांखो दे जोंखौ नों? आंखौ, नोंनि इमिखौ। आंनि संसारानो आद्रा जानानै थाबाय। बोसोर बोसोर बारलांबाय नों गोमालांनाया, थेवबो दासिमबो आङो मिथिया, नोंखौ बावनो हाखाथारा जेब्लायबो। माबा फुजा फैयो, रंजानाय बोथोर फैयो, नोंखौ जेब्लायबो गोसोखाङो आङो। ओइ आयं, बा हारसिं हारसिंलै आयं मालाय नोंसो। मा खालामनोहाय बाबु, जिउआनो हारसिं नङाबालाय माथोबाव। आयं हारसिं जायो नामा? आं दंना, रावबो गैयाबाबो। जोंहा बाबुआलाय ओमफ्राय? बाबुखौ मोनो दाना, बहा बहा ओंखारलाङो, फात्तायानो मोनबावासो। जारलालै आयं, सेंग्रा देरबायना जोंहा आजायाबो। औ बाबु, ओमफ्राय नोंहालाय बैसागु बोथोराव सोरहानाव एबाराव? सोरहानाव थांनोब्रा आयं, रावबो गैया। सोरबा अनजालिबो गैबाय बायालै, सोरबा आर'नाइ फालि हरनो गोनां। गावहानो बानायनानै लायाबा बहाथो मोननो नोंलाय? नागिरनांगोनथ' ना, आरो गावहानो फसायबायथारा खोमा। बिदिथ' नङा आयं, रायलायग्रा दङ, नाथाय स्पेशेल वानसो गैयालै। आयौ। आरो नों मिथिगौना आयं, गोदो जाय स्पेशेल वानमोन बेथ' आंजों गैलानोबालाय दा। समाबोथ' गोबां बारबोबायना बाबु, दिनैसिमबो नोंनि नोमायंआबोथ' आंजों गैयाना, अब्लाबो नै गोसोखौ बुथायबायनानै दोनो आंबो। सेमलै आयं, नङा होमबा? एकदम सेम टु सेम। बिसोर जेरावखि गैया मानो जोंखौल' नाहरनानै जोंजों लोगोसे थाफाबाय थाबानो जाबाय। जोंथ' नुलाबो खोनालाबो नालाय, माथो खोनायैयाबो बेसेबांबा सम बारबोबाय ने आयं, नोंसानि आयंनिखौबो आंनि हाथरखिनिखौबो। बेनोथ' बाबु, गोसोखाङोहाय, बिराद गोसोखाङो आंबो। गुबुनफोराना रावबो हमदांनो हाखायालै ने जोंनि बायदि दुखुखौ। ओरैबायदि माने जायहा जाजादों बेफोरबायदि जाजादों बेल'सो बुजिगोन। माने बिसोर एसे मोनथिगोन दुखुआव दं होननानै, दुखु जादों होननानै, थेवबो मादि दुखु जोंनिया, दुखुआनो एसे आलदा रोखोम फैयो ने आयं? लोगोरि गोमाजानायनि दुखुखौ मा बुंबावनो बाबुलाय। दे आयं, संसाराव थाबाय जेला एसे एनैबाबो गोरोबनानै थानोसै। इसोरा बबे समसिम जोंखौबो बेफोरबायदि लिरना हरदों नायनोसै आरोलै। मानसिनि जिउ थास' बिलाइनि दै बायदि ना मा होनो? दानो दं दानो गैया ने आयं, बेखायनो एटिटिउड दुगा देखायनानैबो जेबो मुलाम्फा गैया। आजिखालि आदा साना हले जोंना बिराद दुगा देखायगासिनो, नों मिथिना मिथियाखैथाय? मोनथिदों बाबु, देहाय देखायग्राफोरखौ देखायनो हो, माथो जानो, मालाय गावबागाव बुजिनांगौ समाव देनां बुजिलांगोन। आरो बैसागुबा थिगसे रंजा, बाबु मिथिबाय, हगार हरनाङा ओरैनो बोथोरखौ। जागोनलै आयं, मानो रंजा जानो, मेहेरालाय गोबां रंजाखागोन दे थामामनो। दे होमबालाय। बेस्रा आं बायदिनो आयंनि संसाराबो आस'खान्दा जादोंलै, आंनियाबोथ' आस'खान्दाखा। थोदस देन्जारखालै। जोंखौ जोंनि लोगोरिया माबायदि नागारलांनानै थांखोना समनि सिगांनो। दाउखौ गाबनायखौ जि मोजां खोनाखायोहाय बाजै आङो। औ नानि, बोथोर सफैबाय नालाय मालायबा हाथाय दखान जि भिर दासान्दि, बैसागुनि शपिं खालामसोदों। आरो सोरबा सोरबा आंनि लोगोआथ' आलासि जाहैनानै बिराद धुमधामलै। औहाय नानि, ओमफ्राय जोंहासो नै न'आवनो थाबाय था, फैसाफ्रानो जालायलाङा माथो। संसाराव हाबबाथाय बेफोरनि फारसे साननोबो, मालायफोरखौ नुबालाय गोसो जायो, नाथाय हास्लाबा फैसानि मामलायाव, माबा बिदिनो बायदि बायदियाव। औलै बाजै, गोसोफ्रानो मा बुंबावनो आरोना, हास्थायबाबो जोंना जाफुंखाथाराहाय। बे जोनोमावथ' आं हास्थायनायखौ मोनसेबो जाफुंनाय नङा बायदिसो मोनखाबाय दे। बाखि जाफुंगोन रानि, नोंनिया मानो जाफुङा जानो। आंनि बायदिबाथ' लोखि बायदि, लक्ष्मण बायदिया नोंनि जिउआव थाब्लानो गासैबो साननाया जाफुंगोन बायदि मोनो आङो नोंनिखौ। रावबो दानि जुगाव बेफोरबायदि एथ' खालामा नानि, जेरै लक्ष्मणा जोंनि थाखाय खालामो। आरो नोंजोंथ' जोबोद क्ल'ज न' बियो। आंनिबा फसायो खोमालै बे नोंखौ न'? मिथियालै बाजै, आं सोंफेराखै। आरो फसायोबा मानोथो बुङाबो बे? आरो आङो माब्लाबा समाव खोन्थानानैबो लानो हाजोबाना, लाजिबायोबो खोमादां। थेवबो आं सानो फसायबायो खोमा गोसो सिं सिं, माब्लाबा नोंनो बुंगारना नानि। बाजैया नों मा बुंदों बेफोरखौ? औ माथो जानो बुंनायावलाय, दानि जुगाव आइ लाभ इउ होननानैसो लाखानांगौ, नङाबा नै नों बुङाबा गुबुना बुंलायगोन। थेवबो बाजैया आं मिथिगौ दे नानि, नोंबाजैखौ थगायनाङा दै। बेयो मानसियाबो मोजांखा, गोसोनिबो गाज्रि नंखाया। नोंबोथ' आरो बेखौ गोसो सिं सिं फसायखायो दा। नोंबाजैसो आंबो